लोगोफोर अदालगुरि बाजाराव बेरायफैदों दिनैहाय मैगं थाइगं बायनो थाखाय स' नायदो अदालगुरि बाजारा माबायदि नैबेसो आथियानि जाबा जागोनदां ओइबो बे आथिया नङा दा नङालै आथिया नङा ada मैखुनानो माथो थेवबो आथिया नङालै आथियासो नांगौ होनदोंमोन ओइ एसे लामासो दंमोनदां मा लानो लांबाला ayo habrua Pap, pilih mana le na cimis mana ma? Hah? Kimas boleh kau itu? Sudah mau tuh dari gelau udah sih nawalin? Dari gelau udah sudah. Oh, mana nih? Dapat. Alu nih. Dari gelau. Hangra ya. Boro sasi bagi abio. Dari gelau aja. Kayak dari gelau dari apa tuh nala? Dari apa tuh nala? Kador apa dulu? Kador gimana? Kador 100. Keji 100. Wah, wah. 100 taka keji nih gajora. Oरैबायदि दाम जाबाय गाजराबो 100 taka केजि दायो गाजरा ओरैनो फाग्ला जागोनलै बेयाव मैगं थाइगं बानाय जानांगौबा मैगं बायना जाबा फाग्ला जागोन 100 taka केजि खमबावसो 300 taka माखौ आयौ लामायावनो बाजार जाजोबबाय नालाय सेस एक्चुअली बेयाव बाजार खालामनो मोनाथ' बुंनो थाङोब्ला माबायदि बाजार कमिटिया माबायदि लामायाव बाजार खालामना होनो सानदो दारि गोलावाव फानग्रा बायग्राफ्रा बर'नि फैसाजों थांनानै थायो ओरैबायदि फाग्ला ओरैबायदि जाबाय जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआव बा जोंनि बर' ओनसोलाव मैगं थाइगं गायनो रोङि जालांजोबबाय बर'फ्रा मानो होनबा दारि गोलाव बिथिंजाय गुबुन जाथिफ्रासो मैगं फानो बायना जाग्राया जोंनि बर'नि फैसा बर'आनो फैसा होयै माने माहाजोन खालामजोब्बाय बिसोरखौ उल्था जोंनि बर'आ मानो फाना मानो मावा सानदो 50 taka केजि ना What's naam ki? Singa Moris. Ada ki itu ki Singa Moris ki man? Itu buat 30 taka. 30 bob. Nih sandana fra. Sandana. Boरमा fangra थांसैलाय बोरमा फानग्रा नायनो माने उदालगुरिनिखौ दाउलासो दाउजोसोबोलाय
खासियालाय दाउलासो बानायखायो जोंहा जिउ दाउजोखौबो खासि बानायना खायसे नै दायो 10थासो बारबाय आरो बेयो सानसे मोनानि 8थाहालागै 9थाहालागै बेबायदि बाजार जायोना बुधबारखालि उदालगुरियाव थ' दिनैहाय मा होनो अखा हानायखाय एसे गिसि गिसि थान्दा थान्दा बरिया जादों दिनैहाय बाजार खालामनो मैगंफोर सोब लकेल मैगं फानग्रा बर'फोर फानलाबायदों थास'फोर फानलाबायदों थास' फाननाय फान्थाव फाननाय कुट 100 টাকা দিতে বেলেগে আপনি 150 টাকা 50 টাকা বেশি হ্যাঁ মেন্ডেলা माबायदों रानिलाय माबायदों हेलौ होद मोजां नङा बियो आयौ गरम जाबायलै दायो नै ओरैबायदि गरम जाबाय थांखासिगोन थाबाय थानो हाला बेयाव बांद्राय गरम जाबाय गारियाथ' नोंना मा फाहामगोन मा फाहामो मिथिया सोंहराखैबो नोंखौ सुमफ्राम थाइगिर लामाया माबायदि बाजार ओरैबायदि बाजार सोलियो फाग्लासो जागोनलै बिदि बिथिं थानांगौ मैखुना आयौ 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 लामाखौ बेंजोबो माथो बाजारा ini nunggu ada lihat sih nunggu. Nunggu itu. Betul ya cia. Acha baju acha ni. Lalu. Wah buka bukan sih masih. Hah? Ya mau wah bilang tu. Has. माबायदि बाजार जायो लामा लामा ओरैबायदि बेंफब जोबनाय बाजार नायदो बिथिंजाय सेस नै लामायावनो गजोबबाय बैथिं लामा बिथिंजायबो लामा मोनो नाथाय देन्जार बाजार बानायबाय बिथिंजाय सेस लकेल मैगं फानग्रा बर' हिनजावफोर बर' आइजोफोर थाइगिर फानदों नारें फानदों नै बानलु फाननाय दङ दिंखिया थास' आथिं गासिबो बर'नि मैगं आरो बिथिंजाय ना बेलाय मा एलायसि नामा मा हा सिबुंसो बियो थ' ओइ उदालगुरि बाजाराव बेरायबाय थादोंमोन लोगोफोरनि गोबां गरम जाबाय ओंखायनो दायो थांफिनसैलाय स' थेंक इउ लोगोफोर एसे फल' खालामना होदो जे नोंथांमोना फल' खालामना होदो आरो सापर्ट खालामना होदो अब्लासो बेबायदि भिडिअ बानायबाय थानो हागोन नालाय स' नोंथांमोननिसिम गोबां साबायखर जायफ्रानो फल' खालामना दोनदों आंखौ फल' खालामदों स' थेंक इउ बाय लोगोफोर